फिन खेबसे बयनिसिमबो गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। रायजोफोर सुंद'यैनो आपडेट्स लानानै नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। गोरोन्थिफोर जायोब्ला आङो बयनियावबो गिबियावनो निमाहा बिहरग्रोनाय थाखाबाय। गोलाव खालामनो सानाखै आरो एक्चुअली बेबायदि आपडेट्सफोरखौ आङो चेनेलावहाय बांद्राय बेबायदि लाबोखाया। दा जियानो हक दाखालि बावैनिफ्राय लाबोबाय थानाय हिसाबै नैबे भिडिअखौ आङो फिन खेबसे लानानै फैबावनाय जाबाय आरोना। एक्चुअली ससियेल मिडियायावहाय जोङो गोबां रोखोमनि बेबायदि कन्टेन्ट्सफोर बानायनानै सिनाय जायो मानसिफोराहाय ना। मेनलि जोङो मोननै रोखोमनि कन्टेन्ट खालामनो हायो। मोनसेया जोङो मोजां हाबा मावनानै सिनायजानो हायो आरो गुबुन मोनसेयाहाय जोङो बिदिनो गाज्रि रोखोमनि कन्टेन्ट जेरावनाखि नायथाव जाया आरो खोनासंथाव जाया बाथ्राफोरा, बेबायदि माने कन्टेन्टफोरखौ क्रिएट खालामनानै जोङो सिनायजानो हायो आरोना। नाथाय दा जोङो माखासे रोखोमनि कन्टेन्टखौ क्रिएट खालामोब्ला जोंनि समाजाव बा थासारिया गुबुंले जायो। बेनिखायनो बेफोरबायदि कन्टेन्टफोरखौहाय जोङो क्रिएट खालामनो हाया किसुमान कन्टेन्ट्सफोरखौहाय ना। नङाबाथ' गोबां रोखोमनि कन्टेन्ट्सफोर थायो। दा जियानो हक एक्चुअली देहायाबो बांद्राय मोजां नङा। आङो एकदम एसे माने गेस्ट्रिकआ प्रब्लेम होगासिनो दं। उदैयाबो एसे प्रब्लेम जागासिनो। गेस्ट्रिक जानानै एसे खिनो हायाखै माने साननैसो जाबायमोन। बिराद प्रब्लेम मोनो आङो बे गेसआ जाबाथाय। दिनै एसे माने लेट्रिन खालामनो हादों आरोना। बेनिफ्रायसो एसे फ्रेस मोनदों। नङाबा ब्रेनाबो खर'आबो एसे हें जानानै थायो। माने बांद्राय गेस जाबा खर' दावखोयोना गेसाहाय। बेबायदि आरो। दा जियानो हक आङो जितु टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होदों नोंथांमोना नुनो मोनदों आरो आङो सिगाङावबो बेबायदि माने भिडिअखौ लाबोबाय थादोंमोन आं बे टपिकनि सायाव मोननैसो। दा आङो लाबोदोंब्लाबो आङो बेवहाय बेबायदि सोरनिबा पार्सनेल बाथ्रायाव हाबहैनानै आङो बांद्राय बेबायदि खोथाफोर आरो बाथ्राफोर आङो बेबायदि बुंखायाखै आरो आङो बुंनोबो बारा मोजां मोना आरोना, बा रोङाबो आङो। दा जियानो हक बे टपिकनि सायावहाय गोबांथार भिडिअस बानायदों, लाखसिम भिउस सहैदों ना। बेबायदि जोङो नुनो मोनदों। दा बानायग्राफ्रा बानायगोन आरो सोरखौ मा बुंनो ना। जोङो जेबो बुंनो हाया। जियानो हक गोलाव खालामनो सानाखै। दा जोंहा बिथां एमजेआहाय एकदम माने फुरा रायजोनि गेजेराव बेबायदिनो पाब्लिश खालामनानै होखाबाय भिडिअस आरो बमाखौ मोजाङैनो होखाबाय, बेरफ्रु होजोबखाबाय। दा जोङो बयबो मिथिनो मोनबाय आरो जोङो खोनानो मोनखादों मा जादों मा जायाखै। दा गोबाङानो मिथियालासिनो बायदिसिना रोखोमनि बेबायदि कन्टेन्टफोरखौहाय क्रिएट खालामदों आरो बाथ्राफोरखौ बुंदों। जायानो जि बुङा मानो आंहा बेनि सायाव बुंनांगौ जेबो गैया। दा जोङो बयबो मिथिनो मोनदों। दा सिङावहाय मा जानानै दङ एक्चुअलि बेखौ मिथिया हसिया आरोना। बेबायदि गोबांथार भिडिअसफोर जोङो क्रिएट खालामनायखौ नुनो मोनदों आरो गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोरबो नुनो मोनदों। दा आङो आरो बे टपिकनि सायाव बेबायदि भिडिअसफोर लाबोनो सानाखैमोन, नाथाय नैबे भिडिअखौ आङो लानानै फैबावथारनाय जाबाय।
जास्ट आङो एसे सिगाङावहाय बिथां एमजेनि भिडिअखौ नुबाय बा नायदोंमोन। थ' भिडिअस लाबोबाय थाग्राखाय थानो हायैनि नैबे भिडिअखौ आंबो बानायथारनाय जाबाय आरोना। थ' नंगौ जोङो दिनै सोरनिबा पार्सनेल आरो गुबुनफोरनाबो बेबायदिनो गोबां रोखोमनि जाथाय बेबायदिनो फैयो। क्रिएटर्सफ्रा सासे सानैल' नङा, आजिखालि गोबां समस्याफोर फैयो मानसिनि लाइफआवहाय, मानसिसो ना। थ' जोङो दा गोबांथार बेबायदिनो हाबसन बाथ्राफोर बुंनायफोरखौबो जोङो नुनो मोनो। नाथाय जोङो मेनलि ना थ' सोरनिबा पार्सनेल बेबायदि माने जोङो फेमिलि बा न'आव हाबनानै बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय मोजां नंखाया। जोङो गावबा गाव हायोबा बेबायदिनो मोजां कन्टेन्ट क्रिएट खालामनाया मोजां आरोना। थ' बेखायनो आङो खावलायनो सानो आरो जोङो बेबायदिनो बांद्राय भिडिअसफोर बानायबाय थानाया मोजां नङा। बे टपिकनि सायावबो आरोना इमान माने बाथ्रा बुंबाय थानो गोनां जोंहा गोनांथि गैया ना। ससियेल मिडियायाव एसेयावनो दिनै बाथ्रा बुंनायावनो गोबां गिदिर जाहैयोना। थ' लाजिनायबो मोनो बेबायदि सोरांबानो ना। थ' मा मोखां दिन्थिनानै बेबायदि ससियेल मिडियायाव फैबाय थानो ना, जायाफ्रामा बेबायदि। थ' आंबो साननैसो बेबायदि माने रिल्सफोर बानायबाय थादोंमोन माबायाव फेसबुकआवहाय। आङो दा स्टप खालामबाय। बेबायदि माने गोदाव सोराव बायदिसिना रिलफोरखौ आङो बानायला आरोना। खारन फेमिलि दं, गोसारो भिडिअसफोराहाय आजिखालि। बेनिफ्राय आंखौबो माने बेबायदिनो दाखालि बावै बुंलांबाय। थ' बिदिनिफ्राय आंबो माने भिडिअखौनो आं हगारला। थारमाने जाय सिस्टार जायो आंनि बिनानाव ना, थ' बेबायदि फेमिलिफोरावहाय थ' दिनै गोसारजोबखायो। थ' नोंसिना भिडिअआ बेनोसै नामा, खालि नायनोनो बानाय जाबाय, बेबायदि माने बुंलांबाय आंखौबो। थ' बेनि थाखायनो एसे माने लाजिनायबो मोनो ना। थ' किसुमान रोखोमनि कन्टेन्टफोरा माने नायथाव जाया आरो जोङो नंगौबाबो नङाबाबो बेबायदिनो बेफोरबायदि माने कन्टेन्टफोरखौ ओरैनो जोङो क्रिएट खालामो किसुमान कन्टेन्टफोरखौहाय। थ' आंबो बेखायनो दा माने बानायला आरोना। लोगोफोर माने एसे जेमानबाबो गोसारो। थ' ससियेल मिडियायाव जोङो केमेरायाव खोथाखौ बुंनो हायो, खिन्थु मा मोखाङै ना मानसिफोरनि खाथियाव बेबायदि नुजागोन, बेबायदि जायो। थ' गोलाव खालामनो सानाखै, आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। थ' दुखुनांथाव ना। थ' बे भिडिअसखौ नुनानै आंबो एसे थानो हायैनि लाबोबाय। बिथां एमजेनि जितु टपिक बेखौ नुनानैहाय। थ' माथो बुंबावनो आरो, दुखुनांथाव जायो। गोबां बिथाङा गावनि गोसो सिंनि ना थ' जमा जानानै थानाय खोथाफोरखौ गासैबो बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय शेयार खालामनो गोनां बाध्य जानानै फैदों दिनैहाय ना। थ' आं गोलाव खालामला, बेसेखिनियानोमोन। आरो भिडिअसखौ लाबोनायावहाय गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोननिसिम बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। थ' बेसेखिनिखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ आं बेसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।